बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि मुलिनि बागैहाय ओमफ्राय गोबाङानो बे भिडिअखौ नुसनखाबाय जानांगौ ओमफ्राय दिनै आङो बेयावनो थांनो नागिरदों बङाइगाव आइला बङाइगाव होनो ओरैहाय एसे खोलाहा नामायब्लानो मोनसे नुथुनफारा होननाय जायगा मोनो दा बेयावनो आरोना ओमफ्राय सासे बाजैया आंखौ लिंबाय थानायलाय मोनसे मुलि लायनो होननानैहाय ओमफ्राय बाजैया केमेरायाव फैनाय नङा ओमफ्राय दा उफाय गैया आङो थांफानो नागिरदों बाजैजों ओमफ्राय लोगोसे आङो जिथुनाखि आयुर्वेदिक सिकित्सा खालामग्रा ट्रिटमेन्ट खालामग्रा आं सारनावहाय फंनैसो मिथिनानै लानि दाख्लैनिफ्राय गोबांथार मानसिफोरानो मुलि लांफैबाय ओमफ्राय दिनैनि दिनावहाय सोर माबायदि एसे माने आन्दाज मोनखो एबा मोजाङाव फैखो आं बेखौहाय एसे सोंगोन ओमफ्राय बेजों लोगोसे मोननै मोनथामसो भिडिअ क्लिप दं होननानै बुंदों आरो गावनावहायबो हामनायनि ओमफ्राय गोबाङानो मोजां जाबायनो मानो होनना बुङोब्ला केमेरायाव फैनो लाजियो जाहैदों बिथांमोना एसे भिडिअ क्लिप लानो नागिरनायाव एसे उसुबिदा केमेरायाव फैनोहाय दा खायफा लायाखै आरोना केमेरा लानाय जायाखै ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा सानैसो लादों ओमफ्राय गोबाङानो मोजां जाबाय जाहैदों ओमफ्राय बेजों लोगोसे सोरनिबा खाफालाव बेफोरबायदिनो मोजां जायो ओमफ्राय सोरनिबा खाफालावहाय हाजार मुलि जाबाय थाब्लाबो मोजां जानो फैया आरोना जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बेमारा जानोब्ला गोरलै गानोब्ला बिराद गोब्राब आरोना दा जायफोरा मोजाङाव फैबाय दा बिथांमोननि थाखायहाय जोबोद गोजोनथाव खौरां ओमफ्राय जायफ्रा मोजां खायफा मोजाङाव फैथ'वाखैबो जानो हागौ आरो दा लोगोफोर आङो बेखौनो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय सोंनानै नायनि गोबाङानो मिथिनो लुबैयो खायफाथ' ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ जागासिनो दङ जानांगौ মোৰ যে হাতৰ গাঁঠিৰ বিষ আৰু বাহুৰ বিষ আৰু কমৰৰ বিষৰ কাৰণে আছিল আপোনাৰ হাতৰ বিষ আছে তো বিষটো আপুনি ভাল পাইছে না নাই অলপ কৈ দিয়কচোন কেইদিনত ভাল পাইছে বিষটো চাই ঔষধ খাই 2 দিনত হাতৰ যিটো ৰেকিলাকুটিৰ বিষ আৰু বাহুৰ বিষ আৰু আঁঠুৰ বিষ সেইটো ভাল পাইছে কিন্তু মোৰ সেই যে আপোনাৰ ফ্ৰেকচাৰৰ কেছ এইটো বহুদিনীয়া এইটো যেনেকুৱা যেদিন ঔষধ খাইছোঁ সিদিনা ৰাতি মই বিষ অনুভৱ কৰিছোঁ তাৰ পাছৰ পৰা অলপ কমি আহিছে অলপ বৰদি ক'ব লাগিব বৰদি সোধক যদি মানে হয় বৰদিও ক'ব পাৰোঁ মই যেনেবা মোৰ আপোনাৰ सादोंमोन ओमफ्राय हान्थु सादोंमोन बेखौ आङो मुलि जानानै साननैजों मोजां मोनदों ঠিক আছে ইমানখিনি দাদা আপুনি কেতিয়া আহিছিল কাৰ লগত আহিছিল আৰু কি বেমাৰ আছিল কিমান দিনত ভাল পাইছে খালি ইমানখিনি কৈ দিয়ক আপুনি লেবাৰ প্ৰব্লেম আছিল এই যে সম্ৰাট পাই লগত আহিছে কন্ট্ৰাক্টৰ লগত এই দুইচুকীয়াতে থাকে সম্ৰাট কোনো পুরা কমিছে दाख्लै एक सप्ताहनि सिगां फैदोंमोन फैनानै मुलिखौ लांनानै बेखौ जानानै मोजां मोनदों उदैयाबो सेमबाय थारमाने बे लेबारनि जिकुनु नोंना हामबाय ना मोजां मोनो দিয়া নরমাল হয়ে গেছে এইটো খাই আপুনি কি বেমাৰ ভাল পাইছে একদম সবে বেমাৰ ভাল পাইছে আৰু কি বেমাৰটো কি আছিল আপোনাৰ বেমাৰটো একদম লিভাৰৰ চৰ্বি আছিল ফেটি লিভাৰ আছিল না এইটো খাই ভাল পাইছে না পুৰা ভাল পাইছে মানে নরমাল হয়ে গেছে একদম নরমাল হয়ে গেছে না लोगोफोर आङो दिनैहाय बेबायदिनो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा सारनाव दंफैयो सुब्रान्त नान्दि होननानै बुङो आइला बङाइगावनि खोलाहा नुथुनफारा होननायावहाय ओमफ्राय सासे बाजैनि एमप्रोटेन मुलि नांगौ जानायलाय आंखौहाय रिकुवेस्ट खालामबाय थानाय हिसाबैहाय आं दोनबोनांदों आरोना ओमफ्राय नै आं फाइनालि सफैनानै दं आरो गोबां पेसेन्टफोरबो दंफैयो आरो नै माखासेया थांबाय लोगो मोनफैदों आं नै गोबाङैनो दंफैयो नै ओरैहाय मानसि दंफैयो बबेनिफ्राय आदा आं क'क्राझार ओमफ्राय आदा बबेनिफ्रायसो धेमाजि आदसा धेमाजि ओमफ्राय आदा नोंसोर एखे ने आदसा दे दा मुलि लांफैदों आरो आदामोनाबो ने गोबां मुलिफोर नै बेफोरबा मानि जाखो बुजिलाय लांला आरोना नै बेफोरबा मा जाखो मुलि लांफैदों आरो आदामोना বাকি সব খোৱাৰ পিছত এইটো খাই 1 ঘণ্টা একো খাব নোৱাৰে গ্যাপিং কৰিব লাগে 1 ঘণ্টা प्रेसार नायग्रा आयु नाम्बारखौ नुलायानो गाव हारसिं नायनो हायोना दा आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा ओरैहाय सुब्रन्त नान्दि होननानै बुङो सारखौहाय दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन आं बुंनायखौ बे अलरेडि मिथिखागौ बर'नि बुजिखायो
सारादि दाख्लैनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो गोबांथार मुलि हरबाय थाबाय दा जेनेबा बेसेबांसो दायो प्रमाण फैजेनखो बेखौहाय एसे मिथिहोनो थाखायहाय आं खावलायनाय थाबाय মই আজি একচুয়ালি আপোনাৰ মাতাৰ কাৰণটো হ'ল বহুত মানুহ আহি আছে না কনফিউজ থাকে ভাল হ'ম নে নহ'ম এইটো আৰু ডক্টৰ ৰমেশ পাটলৰ হয় যদি ভাল নহয় আয়ুৰ্বেদিক মেডিচিন বহুতো আয়ুৰ্বেদিক মেডিচিন বেচি থাকে তো মই আজি আকৌ এইটো কাৰণত এইখন ব্লকত আকৌ আহিছোঁ যে উইদিন 7 ডেজ 7 দিনৰ ভিতৰত মই কিছুমান মুলি আৰু নিজেও কিবা কৰোঁ এই মুলিটো মিলাই পেলাই দিয়াতে ডায়ালিসিস পেশেন্টৰ ৰিজাল্ট দিছে এটো ভিডিও মই দিছো আপোনাক ক্যান্সাৰ পেশেন্টৰ ভিডিও এটা দিছো মই আপোনাক কিডনি পেশেন্টৰ দিছো আৰু পেৰালাইজ পেশেন্টৰ এই চাৰিটা পেশেন্ট মানে এক সপ্তাহৰ ভিতৰত মোক ৰিজাল্ট দিছে এই ৰিজাল্টটো মই মানুহৰ লগত শেয়াৰ কৰিব কাৰণে আকৌ আপোনাক মাতিছো এটো ব্লগত দিব কাৰণে এই এসকে ব্লগ বহুতে চাই ভাল পায় তো এইখন বেমাৰত আৰু বহুত মানুহ ভুগি আছে না তো মই ইহঁতক কম যে এইখন অৰ্গেনিক হয় প্ৰপাৰ মেডিচিন হয় কোনো ধৰণৰ সাইড ইফেক্ট নাই বহুত মানুহ ভাল পাই আছে আৰু ৰিজাল্টটো মই দিছো ভিডিওটো এৰিছো আপোনালোকে যদি তেনেকা সমস্যাত ভুগি আছে নিৰ্ভয়ত আহিব পাৰে আৰু ইয়াৰ ট্ৰিটমেন্টটো 100% কিউৰেবল ট্ৰিটমেন্ট পাব আৰু বাকিটো বহুত ভাল হোৱা আছে যেনিবা বহুত ভাল হোৱা আছে সবার পৰা ভিডিও লোৱাটো সম্ভৱ নহয় আর কিছুমান আছে বাচ্চা পাইছে যেবিলাক কিন্তু এতৰ অলপ লাজ আগতে না আছিল এতিয়া বাচ্চা পাইছে মানুহৰ ওচৰত ভিডিও দেখাটো অলপ বেয়া লাগে এইখন প্ৰমাণ মই দিব পাম ফিজিক্যালি কোনোবাই যদি নাম্বাৰ খুজে নাম্বাৰ মই দি দিম ইহঁতৰ লগত কথা পাতিব পাৰে কিন্তু ভিডিওটো মই হেতু কৰা নাই আৰু নিচা এৰা কিবা মদসল এৰা হয় জিওতে মানে যেবিলাক বস্তু মানুহ লৈ আছে নিচা চেষ্টা কৰি আছে এইটোৰো ৰিজাল্ট আহিছে এইটোও মানে ইহঁতে লাজত নাহে কিন্তু কন্টাক্ট কৰিলে পাই যাব মই কন্টাক্ট নাম্বাৰ দিব পাৰিম दिनैबो गोबां दंफैयो सोरबा बायदि आंखौ नुनानै एसे केमेरा दालाफा अननानै आगै इफोरबायदि बुंदों आरो नंगौ ओमफ्राय ओरैबो दंफैनाय आदामोनबो आदानो बबेनिफ्राय होनदों आं रौतानिफ्रायनो रौतानिफ्राय फैदो आरो अ आच्छा दा जाबो आंनि फिसाजो दं सासे माबायाव सिमेन्टसापुरि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्टसापुरियाव दा बेयो इउटुबाव नायनानै नोंथांनि इउटुबाव नायनानै माने बेबायदि मुलिखौ लायबा हामगोन नामा होननानै दा नैबे फिसाजो चिराङाव हरनाय दं बै माबायाव काजलगावआव दा बियो आंखौ बेसिम लाना फैबाय आरो जोंनि सारनिसिम दा आङो नोंथांमोनहाय बेखिनिखौनो आपडेट लाना फैदों सोरबाया माने दासिमावहाय प्रमाण फैजेनबाय आरो सिगांनाथ' गोबां हामनायफोर दङ जेनेबा आंखौबो जायनि फलावहाय हामनाय मानसिफ्रासो आंखौ भिडिअ बानायनो होनाय हिसाबै आंबो लिंहरजानाय हिसाबै आं बानायफैदों जोंथ' जेरावनो लिंहरो बेयावनो बानायहैयो भिडिअ जोंथ' भिडिअ बानायग्रा मानसि दा सारा आंखौ लिंहरबाय रिक्वेस्ट खालामहरबाय जेरैबायदि लिंहरदों ओरैबायदिनो आं भिडिअ बानायदों दिनैबो मुलि लांनो फैनायजों लोगोसे बेसेबांसो हामजेनखो बेखौहाय आङो नोंथांमोनहाय आपडेट हरनो होननानैहाय आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय गोबाङानो नायनो लुबैयो नङा होमबा हामजेनखोना हामजेनाखै प्रमाण फैदोंना फैयाखै नङा होमबा दा बे हिसाबैनो आरोना